जाजोब्बायब्रा बांसिनानो माथो सानाबो सानबाय एसे थांनांसिगोन आयु माथो अराबो गोमोरबाय मोनखाबाय लानो थांसै आङो माथो चिकेन लाथारला आङो बुरा माथो एथ' खस्थ' खामानि मावगासिनो Janjay मा हा नों बेयाव आथिंसो एरनानै जिरायना दङ हा बिखुनजो बुरैजों एसे एनै खामानि मावफानो हायोना एसे सानैयालाय मा जादों खामानि मावनो आंखौल' थिनो मोनो नामा हा बिसोर सानैनि बहा थांनो आं बिसोर सानैनि साखर नामा बिसोर बहा थांनो बहा मादों बेफोरखौ खेलाबाय थानो मा जागोन माखौथो एसेबां दावराव जाखो नोंसोरलाय नों जेबो मोनथिया फ्रि आरो नोंसोरलाय खामानि गोनांनाव बबाव थांबाय थायो मा जानायमोन हा बे न'खरावलाय मालाथो सुख सान्थि दङ माबोरै दं आंनाथ' जोबोद खस्थ'थारलै कम्पानियावबो खामानिखौ मावनो मोनाखै लस जानानै दंलै सानथामसो रुमफ्राबो गेग्रेब्रेब जाना दंलै कम्पानियाव खामानि मावनायनि फैसाखौ मोनासै आफा खस्थ' मथैनो सोलिदो माथो खालामबावनो लाबो मबाइला फैसासो बिसोर खमायबाय दां आंलाय मानो फैसा बिहरनांगौब्रा सिथोबा मा जाखो नोंहालाय नोंहा बेयाव आथिं हेबनानै देलायनो सम मोनदों आंहा बिदि खामानि मावनानै थैनांगौ नामा आं देलायखौ मेगन सादों आंथ' बिदि गिलिर गिलिर खामानि मावनो हाया आं मावनाय खामानियालाय गिलिर नङामोन नामा आं बादि खामानि मावनांगौबाथ' दंसै नोङो नाखाथि दाय बेखौ लानानै न'आव थांदो सोरखौ नाखाथि होननाय बायदि मोनदों नोङो सोरखौ नाखाथि होननाय बायदि मोनदों सोरखौ होनो आंलाय नोंखौनो होनो आं नाखाथि बारखौ मादों सोबाना थावख्रि गिदिं होगोन आं नोंखौ दे हायोबा सोबालाय नायनो आंबो माबायदि सोबारा बियो हाया नंदों दानिया सोबा मारगोन आं दे सोबाना बेसे दं नोंहा हाबथियाखौसो माबाना नोंखौबो गारथारनो हाया नोंखौबो गारथारनो हाया
फागल जाबाय फांफिया Ikat. फांफिया उदे फागल जाबाय आंबो फागल जाबाय Oi, Bre, थांलाय. Maberai. हाबे बियामजों नायलाय मान गाबै बायखो. Ho नै गिदिरजों गेदेरजों बुलायलायदों. बेयावनो बियामजों बेयाव हमथाबाय बेखौ नै बियामजों गिदिरा सोबाना गालांबाय. मा जाबावगोन बे बियामजों साथामजोंलाय. न' बियामजों. निफ्रायनो नांलाय खमलायखा माथो. बेफोरखौ सानबाय थानांला. Bre, बेखौ साबाय नामा? खामखौ फैगोन. हाब मानोथो गसंबाय थाखो फैदों ओंखाम खुरनायसै आं. दिनै बे हौवाया मा जाथारखो थाइसे फैसाबो हरनो हाला बेंकआवबो फैसाया बाजौल'सै दा सोरबानायाबो एसे एसे थाबायलायो बेयावनोसो फैसा बिनांसिगोन आं एसे मुलि जानो र' देलायनांगौ बिहैनांसिगोन आं ओइ देलाय मा आरो आंनि रुमाव मानो फैदों? नों सोरबानाया दाबो सागायाखै आंना मुलि जानो फैसा हर आंनो आंलाय मानो नोंनो हरखांबायसै आंखौ सोरबानो दा नों आंनो फैसा हरखानांगोन नोंहासो हमथाना लादों नों हमथाहरनोथ' आं सोबानाय नङामोन अबसे आंहा नोंसोर रायलायनानै जोबोद लेट जाबाय हगार बिदिनोखासै आं दहायनो नेबाय थादों नोंखौ फैसा जादों नांलायनानै जाबाय थादों उदाय लाना खारदोहाय नोङो आं हाया मानो हाया जानांगौ आं खारा थांबानो फाथा मोननाय नङा आयौ फाग्लि पुलिस लानानै नागिरलांबालाय आंखौ पुलिसफोरालाय जेबो नङाहाय फाग्लि आं गियोहाय बिरादनो आप लोग को कहाँ आया? हम लोग मुंबई से आए हैं यहाँ पर नया घूमने के लिए। मुंबई तो किधर से? ये पर बांधू का खतरा है हम लोग भूल गया। बांधू जान पर उड़ा हमें क्या बात कर रहे हो? नहीं क्या मामा बांधू तो ये मन से शाही रुकना बांधू तो हमारे बारे में बहुत अच्छे है आप लोग क्या बात कर रहे हैं हम लोग समझ में नहीं आया हिंदी से बात करो ना समझ में नहीं आया हम आता है ना विदेश में गई है बहुत ज्यादा आता है तो हम लोग को बताओ बांधू का खतरा है हम लोग यहाँ पर नया है पता नहीं है इसका नाम क्या है गाँव का नाम कौन सा गाँव ये गाँव का नाम है हम लोग बांधू का खर्चा है यहाँ का गाँव हाँ यहाँ का गाँव फाथलपुरी आपको पता है क्या मुझे कुछ भी नहीं समझते हैं आप लोग पूछना कभी हम लोग समझ गया आप लोग जाइए जाओ नहीं चाहिए हमें